देहाय जोंब्लाव थाब थाब लोंदो दा बोरैबा जोंहानि एक्टर गाज्रिया नुफैब्ला आंहासो दाय जाथारगोन। नोंलाय नोंथ' माथो लोङाखैयानो आंसो दहायनिफ्राय लोंगासिनो दङ। आं बारा लोंनो हायाखै बारनि खाथिया जायो आंनिया। मागो दमांसि बायस्रि बायस्रि लोंनायाबो बाथोन गैया बुथोन गैया बेदरबो एवना होफैया दारमासिनि दै तेरिका। दे लोंदो दे थाब थाबनो दा जोंहा फिसाजोबो फैनो गोनां दं सफैलांसिगोनसो बियो। फिसाजो थिसाजोलाय थाब फैबाय माथो जाखो? र' मोनसे खोथा नोंसा फिसाजोखौ मा जायगायाव हरदो होनदोंमोनलायो? दैबारियाव न'खरानो मोजां नंथानो गावआनो मा गोसोखांना थांखो थांनानै माबा गावसोर हौवा हिनजावसो दुम दाखाल दावराव दावसि बुलाय सुलाय जाबायानो थायोनो। बिनिखायनो आं फैना थाफै होनना खिथाहरदों। आजिखालिनि दांसुलिया सेंग्रा सिख्ला मा बुंनो खुनु उन पास साननो रोङा मोजां नुबानो गोसो थोयो हाबा जाब्रबलाबायो बेफोरबायदियानोथ' बेफोरबायदि जायो। जोंनि खोथाखौनो जेबोखौनो खोनासङाब्ला गावबागाव खस्थ' मोनखागोन। नङालाय नङा नोंहाबो लादो आरो बिदिनो बोराय दब दब जा थाबाय थांसै नामा नोंबो? नै दाना आंनि फारसेसो जावहरलायबाय। जथ' खालामनांगौ नोंनो खालामदो आरो आंखौसो जावना लाबावदों नोङो। दे जाबाय दे सिगांनि बाथ्राफोरखौ गोसोखांबाय थानांला रायखांबाय थानांला नागिरना लादो आरो नोंहाबो गुबुन सासे। दालाय आंहा गथ' गथाय मोनना हाबाबो बिलाइ हरलायलांबाय बेफोरखौ साननो सम दंबावो। साला आंजों लाइन मारि मारि बै लरग' दिनां बोरायजों थाखा बुरजा नुना ब्लड खारबोना मोजांसो बुंदो। बे लरफरफै दिन्दां बोरायालाय बेसे दिन जोरनो बेलाय बेसे दिन जोरनो? आंबोथ' बेखौनो सानोहाय सम सम मालाबा आंबो मा गोसो जाना बेजों फैफ्लांखोथाय नोंखौसो जोबोद दुखु होनाय जाबाय। मानसियालाय दंना गैया दिनैलाय बहाथो थांदो? सिमोन साफोराव थांदो हाथायाव दहाय फुङावनो दा बेबो सफैलाय लांसिनोसो। दे थाब लोंदो दे। लोंनो माने फुलस्रि आंनिया मेगना नोंनि फारसे जोबोद मानसिखौनो माबा हाबा जानानै बांसिनसो साफा नुग्रा जालांबायलै आङो। देदोब्रा बै लरग' दिन्दां बोराया गैयियावनो बे नोंनि खावलायनि साम'खौ गरसे सोबनानै नायनि आङो। थोद नोंखौ मा बुंबाय थायोहाय। दोन बेफोर खोथाखौ रायखांनांला। लोंदो माबार थांदो। हामा दा फिसा हिनजावासो सफै लांसिनोसो। आयै नै नङालायनो सफैमारबायसो बे। थांदो। दे देरिका दिस्टार्ब बेफोरबायदि समावलाय मा खबा फंग खालामफैयोलै? आयै न'आवलाय रावबो गैया नामासै? जारुआ सफैबाय? औ नोंलाय सोर जाखो? बेनिफ्राय आं सिनायनो हायाखिसै माथो। जारुआ आंखौ सिनायाखै होनब्ला आंखौ नोङो दादिसो जागोन दादि। बेनिफ्राय न'आव रावबो गैया होनबा? दङ जों दासो नोंनि बाथ्राखौनो नोंनि आइजों आंजों रायज्लायबाय दंमोन। दे जारौ आं थांसै बिदिब्ला। सफैबाय आइ फै हाबफै बेगफोरा बैयावनो दोनै थां सिङावनो। आं नोंखौनो माला फैगोन होननानै नेगासिनो दंमोन। बिनिफ्रायबो ओंखारलांनायालाय सोर जालायखो? बियो नों दादिसो जागोन आइ बियो बै मागुरमारि गामिनि। आयु जौसो लोंलायबावदो आरो बिसोरो जेराव मेराव आलाय सिलाय बथल मिसा मिसि। दे नों बेफोरखौ जेबो खर' सानाङा। थां बेगफोरा दोनै जोंलाय लोंग्रा मानसि लोंगोन आरो बेसेरा अननानै दाखालि मागोआव फैनो होनना फैनो मोनैखाय गावनो लाना फैफादोंमोन आरो। आयै आं फैबाय थानाय समाव बिखुनजो बुरिया साला जिबायदि दों आंखौ होसोबोथारदोंमोनहाय। ओमफ्रायलाय माथो जाया? रागाजोंनो उदै गेजेराव जोनानै लामा गेजेराव जोख्लायना गारबोदोहाय आं। हामथारदोहाय आइ हामथारदो। आंबो नायनोनो हाथारा बे बुरिखौ। बिमा बेफोर मा आरो आं मा खोनाफैदों? जौ लोंदों। बाह सफैबाय बिफायाबो? सफैबाय सफैनायखौसो बुंदों। फिसाखौ गियान होनो गारनानै मोजांसो गियान होदोंना नों? बियानिया मा गाज्रि? आरो नों प्रमिला खेबबेसे जाखो नों फिसायनि न'निफ्राय खारलाय फैलाय खालामबाय थानाया? नोंबो बिमानि लादो। फुलस्रि बेफोर जौ बथलफ्रा बहानिफ्राय फैखो? सोर फैदोंमोन जोंनियाव? मागुरमारि गामिनि जोंब्लाव दाखालि मागोआव फैनो होनदोंमोन सम मोनैखाय दिनैसो फैदोंमोन आरो बियो। नोंबो गैया नालाय खिथानो बावगारना थादों आं। बै जोंब्लाव
जायखौ नों गोदो मोजां मोनदोंमोन बेनो नङासै? आफा सिरि था नों प्रमिला। गामियाव आं मा खोनाबोखो? बिखुनजोखौनो नों लामायाव जोख्लाबना गारबोदों, बेनोना नोंनि गियाना? बिखुनजोआनो मोजां नंथ्रानो रायबाय थायोनो। आरो बिलाय बिजामादैया सावलुलुनो जेबोखौनो खामानि मावानो हा फैदों माथो जाखो? एबारनिफ्राय हगार हरखालिया आङो। नोंनि बे गियानानो फिसाजोखौ बिफोरबायदि लायहोनो ना? जागोन, नोंनि बायदिनो जाथोंसै। नों फिसाजोखौ न'आव बुरि होनानै सोर दांगुवा हौवानो हरो हर, आं जेबो मिथिला दिनैनिफ्राय। आफा बे बोरायालाय मा मिथिगौसै? जेबो नङा फिसा, नों जेबो सिन्था खालामना, आं दंना। नोंखौ मोजां सेंग्रा नायनानै हरफिनगोन आङो। Audio Jungle. गारिखौ सुनानै लाबोखाबायमोन आं आबौ। दे हामबाय दे फिसौ, हामबाय दे। हा बिनिफ्रायलाय अन्थाइया दिनैलाय ट्रिप मोनबेसे बोखो? दिनैनिया ट्रिप मोनबाल' जादों आबौ। हा दालाय रांखौलाय नांखागौमोन नामा? माबालै आबौ, मोनोब्ला आंनो एडभान्स 10,000सो मोनब्ला हामगौमोन। हाबाब एसे बुरजा रां, हा मानोथो नांगौ जाखो नोंलाय? आंनावथ' एसेबां रां गैयाना। माबालै आबौ, आफाया गोबावानो जाबाय लोमजानाया, दाबोनो हामाखै। बेनिखायनो रांनि जोबोद दरखार जाथारदोंमोन। हा माबायदिथो लोमजादो? बेसेबां गोबाव जाखो? गोबावानो जाबाय आबौ, दाबोनो हामनो रोंलिया माथो। बेनिखायनो आङो एसे मोजां डाक्टर लगायनो होनना सानदोंमोन आं आबौ। राङाथ' एसे बुरजा गैया आबौ, नोङो 5,000सो लांग्रोदो दे। दा बे 5,000खौ आङो गाबोन नोमानो हरगोन, दा आंनि आखायावबो गैया। जागोन दे बिदिब्ला आबौ। बेनिफ्राय फिसौ, हा माथो नोंनियाबो आबैया बहाबा खारबायनोलै? हा आबौआलाय बोरै मिथिखोब्रा? मिथिनो माने, हा नोंस्रा आइयानो खिथादोंना आंनो, दाखालि लामायाव लोगो मोनदोंमोन। बिनि खोथाखौ दा रायखांथारसैलै आबौ, आंहा बोरैबासो मोनखांसोयो। हा लायफिन थाङा होमब्ला नोङो नांलिया फिसौखौ। गाव फैबा फैथोंसैलै आबौ, आं लायनायाव गैलिया। खारनायानो खेबथामसो जाबाय। हा माथो जालायबाय थायोलै नोंसोर फिसौ। दे होमबा आबौ, आं थांनोसै बिदिब्ला। हे गसाइ, एसे नायफिनहरदो। मानो एसेबां दुखु दाहा खोख्लैबाय थाखो जोंहानि न'खरखौलाय? बे बाबुआबो दाबो सफैला, मा एसेबां गोबाव जाखोथाय? बिफायाबो मुलि मोनजायैनि थाखायनो बारासो बारा जागासिनो दं लोमजानाया। मा खालामबावगोन आं दा? आयै, सफैबाय आं। आयै, आफाया लोमजानाया बारा जादों नामा? बिदिनो खेखाय दं फिसा। आयै, जग' माहाजोना गाबोन फैसाखौ नोंनि आखायावसो हरगोन आयै, आं दिनै मोनबोआखिसै। हा दे, जागोन दे, माथो खालामबावनो। फैसाखौ मोनोब्ला डाक्टार गेदेरनावनो लांनांसिगोन आफा नोंफाखौ। फैसाखौ 5,000ल'सो हरनो हागोन होनदों आयै माहाजोना। गाबोनो आङो गुबुनाव एसे नागिरदेरबावनोसै नामा? सोरथो हरगोनहाय आफा जोंबायदि दुखिया मानसिनोलाय? दे नागिरना नाय, मोनब्लाथ' हामगौमोन। ओंखाम ओंख्रि मोनबाय आयै, ओंखामखौ खुरनोसै आङो। मा ओंख्रि संदो बाजै? जेबो गैया आगै, अनलाजोंसो संबाय आङो। सिङाव थ'। खुलुमबाय। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालाम। गोसोआ जोबोद थुलुंगा मोनगोन। गोजोन्थों।